जोंहा दिनै कलजाम मन्दिराव बाथौ मन्दिराव बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामग्लायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। सोर सोरना माबोरै थांखो बैसागुआव माबायदि सेलेब्रेसन खालामखो बयबो कमेन्टआव खोन्थाहर आरोना ने हयने एसामिससो इयो एसामिस नङालै बर'सो अमा खस्था सि किबा লৈছো आं द्रेसा मोजां नुवाखैलै मन्दिराव हाबग्रोनायनि सिगां फार्स्टआवनो खामानि एसे दङ टाउनाव बेंकनि खामानि एसे दङ बेयावहाय हाबना फैग्रोनोसै लाइक बिनि उनावहाय मोननैसो मोखांनि लानानै ओमफ्राय उनावहाय मन्दिराव हाबफैनोसै आरोना नायो बै खाथियावनो मन्दिरा सहैथारसिगोन हनैया मानसिफोर फैगासिनो नै लोगोफोर आवजार बिबार बारसिगोनानो बियो बगेन भेलियासो दे आवजार नङा आवजारा बैसो बेयो मन्दिराव हाबबाय बैसागु मागिनो थांजोब्बाय लोगोफोर बयबो आंहासो गैया हारसिंनो न'आव थाबाय थांनोब्लाय गोसोबालाय थाङो बाट सिटुवेसना इमान गाज्रि क्रियेट जाबाय आंहा दासान्दि थाङोब्ला ओरैबायदि लोंगोन आङो ओरैबायदि गोरान गिसि गासिखौबो लोंजोबखाना फेग्लबजोबना थांगौ मिन्थावनासो खोथा बुङो माथो थांजोब्बाय मालाय बयबो मा जायो नायनि र' आं बैसागु मागिनो थांसै आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनखौ दिन्थिनोसै माबायदि गरम मोनजोब्बाय आं नेगासिनो दङ आं लोगोफोर आं दायो गामि गेजेराव फैबाय आरोना ओमफ्राय ओइनि हनैया बैथिं मोसागासिनो आरोना मादैमोनहा सेंग्रा सिख्ला गासिबो दंजोबो ओमफ्राय आं नायै देखायनो नाजागोन आरोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मोजाङै शेयार खालाम लाइक खालाम नै बिब'फोर बैथि दङ आरोना ज' माबायथिंनिफ्राय मोसाना फैबाय थादों ओमफ्राय जोङो दायो प्लास जानोसै जइन जाथारनोसै आरोना लोगोफोर
खेलानि माइबा लोगोफोर Apa lah nen? Pas dekat nenek. ini ya biskut alaina दोनदों Mbak. Hello. 30 seconds, 30 seconds. ayo masuk ke जों ड्रामा खालामनो थाखाय रेडि जाबाय इयाव ड्रेस लादो नै जोंनि मामोनलाय मादारा बिमाया दैदेन ओमफ्राय आंनिया बिबार बावसो आङो गाइसमोन ओइ नै ओमफ्राय बाजैया बाजै नोंनि नामा मा नाम जोङो दायो पारफर्मेन्स खालामगोन आरो ना ड्रामा ओमफ्राय लाइक नोंथांमोनाबो नायदो बियो दिन्थियोब्ला स्टेटास जागोन बियो दे होमबा जोंना बिदिब्ला जोङो जोंनिखौ जागायनोसै आरो ना थौदो लाइनाबो नैया बै सासे आं लांगानो रोङा दै ओमफ्राय नै आरो सासेया Dipak. Mame. Ang mana bang kau जिरायदों आइखौ हमना होबाय थालाय लाइटखौ जितुरि पातरतो ओइ
Dương Sania mà lên sampai sore. Betul tuh? Belum lebih biarkan anak itu. Biarkan anak itu. Ayo, sudah mau bahas dah. Ai là dùng người tiếng ấy con nào? Bé nó mà ai ơi. Alright, ini akan mulai di sini. Iya, kan sudah pas banget sih. Anh ơi, Hai. Martin Đờ. Ang kisi. Ai đây đây.